जोंनि बे एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्ट अफिस मोखाङावहाय, जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि गेट मोखाङाव जोंनिनो क'क्राझार जिल्लानि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आङो सिगां सिद्राव बरायनानै लाबाय। बे समावहाय जोङो रायजो राजानिसिम मोजां मोनसे रादाब फोसावहरनो सानदों। दिनै जोंनि नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआवहाय रबिबार अफिस बन्द' जानायखाय गोबां दावबायारिफ्रा नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ नायनो लुबैनानै फैयो आरो सरलपारायाव मोनसे पिकनिक स्पट दं, बेयावहाय दुगैनो बा बेरायनो बा न'खरनि माखासे बेरायनायनि जाहोनाव बिथांमोना दिनै अफिस बन्द'खाय फैयो। जों बयखौबो बरायनानै लायो, नाथाय जोङो दिनै रायजो राजानिसिम खावलायनो साननाया बेनो, मैयानि शनिबारनि जिथुनाखि घटना, बे घटनाखौ लानानै दिनै जोङो रड श' प्रग्राम जों लानो गोनां जादों। बे रड श'आवहाय जोंनि एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्टनिफ्राय बानजायदों आरो जोंनि डिटिअ सार, जिहेथु क'क्राझार जिल्लानि ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि जाया सामलायगिरि, बिथांखौ जोङो लिंहरदों आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्ट। जों मोनथाम डिपार्टमेन्टजों दिनैनि बे रड श' एवारनेस प्रग्रामखौ खालामनाय जादों। दा रायजो राजानिसिम मेसेजआ बेनोदि मैयाहाय गंथाम गारिया ओरैबायदि बेलथायदों, माने अभार स्पिड सालायनानै, लामा मोजां जानायखाय अभार स्पिड सालायनायलाय बिथांमोननि जिउआबो खहा जानो गोनां जादों। आरो बेजों लोगोसे मैयानि दिनावनो आरोबाव जोंनिनो नायल' जाल' एसेल' संखियाजों दिनै जिउ खांनाय सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङाव थानाय गल्डेन लेंगुरखौबो बिथांमोना दानथारनानै गालांदों। दा जोङो बे गल्डेन लेंगुर दानथारजानाय आरो मानसिनि जिउ खहा जानायखौ नुनानै जोङो गोसोआव गोजोननाय मोनाखै। बेनिखायनो जोङो दिनैनि रड श' प्रग्रामखौ जोङो लानो गोनां जादों। दा बेनोदि बयबो बेरायनो फै, नाथाय लोंनाय जानाय आरो गारि स्पिड सालायनाय बेफोर गासैखौबो बयबो गावबागाव कन्ट्रल खालामनानै जोंनि बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ साखोन सिखोनै लाखिनो हायोब्ला जोबोद मोजां होननानै जोङो बयखौबो खावलायदों। बेनिखायनो जोङो आरोबाव बे समावहाय रायजो राजानिसिम बुंनो साननाया बेनो, सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ मोनसे गोदानै दाजानाय नेसनेल पार्क। दा जोंहा बे लामानि right side and left side गोबां मानसिफ्रा बेबादिनो गारियाव दैफोर लाबोयो बथल आरो लोंनानै खोरखिजों गाहरो आरो जाग्रा बेसादफोर लाबोयो। बे जाग्रा बेसादफोरखौबो खोरखिजों गाहरनानै बिसोरो गोबां मैला खालामनो हमबाय। दा बेनिखायनो जोङो खावलायनो गोसो जादों, जायफ्रा जाग्रा बेसाद मुवाफोरखौ लाबोदों, बे जाग्रा बेसादखौ जाखांनानै लोंखांनानै गाव गावनि गारियावनो लांफिननानै, नङाब्ला डास्टबिन नुयोब्ला बेयाव गारनानै जेन' थाङो, बेखौबो जों गुरै खावलायदों। आरो जोङो बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ बेंगिरि जानायखाय जोङो खावलायनो गोसो जादों, जोंनिनो बिटिआर हालामनि सामलायगिरि जाया बे बिटिआर हालामखौ दैदेनदों, दा जोंनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनिसिम जों खावलायनो गोसो जादों। बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे जारिमिनारि थावनि होननानै जों बुंनानै लानो हायो। मानो होनना बुङोब्ला जोङो बेयाव सिखना जावलिया देवान, सिखना जोहोलाव नेसनेल पार्क आरो गोबां बेबादिनो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ समनिफ्रायनो बे जायगायावहाय बेयावनो फुजा होनानै न'खरनि समस्याफोरखौहाय गोजोननाय लानाय आरो बेबादिनो जोङो सिखना जोहोलाव नेसनेल पार्क सिङावहाय गोबां जिब जुनारफोर आगोलफोर दङमोन, नाथाय माखासे समाव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बेफोरो गासैबो गोजान गोजान जायगायावहाय साइटिं जानो गोनां जानाया बेनो बेंग्रा सामलायग्रा गैयिनि थाखाय। दा जोङो सामलायनो आरो बेंनो होननानै जोङो बेयाव थाखाबायब्ला जोङो लासै लासै बेंनायनि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन। जोङो जोंनि जाया खुंथायाव दं, बे खुंथायाव थानाय जोंनिनो सामलायगिरि मासियाव जिरायग्रा साफ्रोमबो लिडारफोरनिसिम जोङो गुरै खावलायदों, जोंनि बे सामलायनायनि सायाव गभमेन्टआ जाहाथे जोंनि बे एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्टनि माखासे थांखि लानानै आगोलनाय बा मावनायाव अन्नानै जोंनो माबा मोनसे सापर्ट खालामनानै होयो। जिहेथु साखोन सिखोनै लाखिनाय बे हाबाफारिखौ जोंनो मावदों आरो माखासे समाव गोबां हादान एवबायमोन, बेखौबो जोङो सान हर जोङो डिउटि एन्ड पेट्रलिं होनानै बिथांमोनखौबो जोङो एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों हमथाबाय आरो बिफां लाइफां दानफायदोंमोन, बिथांमोनखौबो जोङो काउन्सिलिं होनानै एवारनेस खालामनानै बिथांमोनखौबो जोङो लासै लासै जोङो हमथानानै दोनबाय। आरो गोबां बन लाइ लांफैयोमोन। खमैब्लाबो 1700-1800था साइकेल बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआवहाय बेबायदिनो सानफ्रोमबो बिफां दाननाय हाबाफारिया, एक्टिभिटिसा सोलिबाय थायोमोन। नाथाय बेखौबो जोङो खावलायै खावलायै जोङो बिथांमोनखौबो दिनै बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ बयबो अननांगौ, जिहेथु जोंनि बर'नि जारिमिनारि मोनसे सिखना जोहोलावनि इतिहासखौ लानानै दिनै बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ जादोंखाय बेखौ बयबो अननांगौ होननानै जों खावलायनायखाय बिथांमोनाबो मानिबाय। दा माखासे जिब जुनार गावथारग्रा बा नागिरै नागिरै बेबादिनो सोलो बोलोनि गेजेरजों बिथांमोना जिब जुनारखौ नस्थ' खालामोमोन। बिथांमोनखौबो जोङो न'आव थांनानै माखासे काउन्सिलिं होनानै, एवारनेस होनानै, बिथांमोनजों आरो फरेस्टजों जों सोमोन्दो लाखिहोनानै बिथांमोनखौ जोङो दा जिरायहोबाय। दा फ्रायानो 80%आनो जोंनि नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ बेबादि गाज्रि आखुथाय बा एक्टिभिटिसा गैला होननानै जों बुंना लानो हायो। मानो होनोब्ला जोङो सान हर जइन्ट फरेस्टजों जोङो डिउटि होनानै बे खामानिखौ जों मावनायखाय जोङो बुंनो हादों। दा बेनिखायनो गोग्गानाय दं, जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ रायजो राजाफ्रानो मोजां मोनो, जायनि जाहोनाव दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि साखाथि लामाजोंनो दिनै बेबायदि गारि अहर अह हर सान थांनाय। नाथाय बेनोल', बयबो जोंनि वाइल्ड लाइफ एक्ट जिथु रुल, बे रुलखौ फल' खालामनानै बयबो जाहाथे थांनानै मोजाङै मोजां न'खराव सहैफिननो हायो, रावनिबो जिबना खहा जाया बा जोंनि नैबे हाग्रा ओनसोलनि जिब जुनारनि जिबनाबो खहा जाया। जों मैया दुखु मोनदों, गल्डेन लेंगुर मासे दानलांबाय। सप्तासेनि सिगां गल्डेन लेंगुर आरो मासे दानलांदों। बिनि सिगां मैदेरजों बेबायदिनो संघात जादों, माने सौग्रावलायनानै जिबनाबो बेबायदिनो थांना थानाय गोब्राब जादों। आरो मैयानि दिनावनो गारि एक्सिडेन्ट जानानैबो मानसिनि जिबनाबो जोबलांनो गोनां जादों। दा बेफोरखौ नुनानै जों खावलायो, बयबो जोंनि फरेस्टनि प्रट'कल जिथु रुल एन्ड रेगुलेसन, बेखौ फल' खालामनानै 40 स्पिडआव गारिखौ सालायनानै बयबो जाहाथे गावनि जिबनखौ अनो आरो जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङाव थानाय जिब जुनारखौ अनो। दा बेखौ आङो गुरै खावलायदों। आरो नैबे जिथु हाबाफारि 40 स्पिड खारनाय, बे हाबाफारिखौ बेयावल' नङा, बे गेट मोखाङावल' नङा, जोंनि एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्टनि गथ'फ्रा हाग्रा सिङावबो सेक्सन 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 जों उल्था पानिसिम जों दिनैनि प्रग्रामखौ लानो गोनां जादों। मानो होनना बुङोब्ला जोङो मबाइलावल' बा जोङो माबा मोनसे पस्ट हगारब्लाल' मानसिफ्रा बेखौ मानियो, बे नङा। बेनिखायनो जोङो फेस टु फेस प्रेक्टिकेलि जों दिनै गारि गंसे गंसे बयखौबो खुगाजों प्रेक्टिकेलि जोङो बुंनानै एवारनेस खालामनाय जादों। बेनिखायनो खावलायबाय, दिनैनिफ्राय जे एवारनेस खालामदों, बयबो गोसोआव लानानै बेबादिनो बयबो रुलफोरखौ मानिनानै थांनानै बयबो बेरायहै, जों बयखौबो खावलायदों। दा बेनिखायनो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों रायजो राजाखौ मिथिहोहरनाया बेनोदि जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ बयबो मिथिगौ, फेमास, अनो, सिबियो आरो जोंनि जारिमिनारि मोनसे नेसनेल पार्क होननानै बयबो गनायथि होदों, जों बेखौ बुजिदों। दा बेनिखायनो बेनोल', जोंनि एक्ट जिथु फरेस्टनि वाइल्ड लाइफनि एक्ट, बे एक्टनि रुलफोरखौ मानिनानै जाहाथे बयबो थांलाय फैलाय खालामो, बेखौ जोङो एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्टनिफ्राय बयनिसिमबो रायजोफोरनिसिम जों खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। एसेबांसिम।